थांनाय साल सानजा जरानि सिमी कासे फोटो मार्के बारियालं टंका सीएम मानिक साहा हर सानजा जरा चिनी बुबा ग्राबा डायरेक्ट थांगे मालायमानि फोटो आबनो नुगै गोबां लोको बिसिनि कक सेमान बगे जनो काहाम हामे कक सिंका आ बगे चिंदिनि नरनो काहाम के सावि खनारने सो ए सिक्रेट लाइब्रेरी चैनल पाठक जरा काहाम के नादि बुजि मानाय ते नर केबो चंगै सोशल मीडिया ने बखति करनामो सुके डिस्प्ले चिनी फेसबुक एंड इंस्टा आजि नुगै मान खाना आबोनि लिंक डिस्क्रिप्शन रिजा ते बुबा ग्रानि ककतेनो पिरनामो सुके अब वीडियो ने शेयर कति निनि दल एबा गानान बरनो जतो तिप्रास काहाम हामे साइमान दं ताबुक त्रिपुरा हानि गोबां त्रिपुरा लुकुरक बेलायना जलिजाक तंगैखा सीएम डॉक्टर मानिक साहानो तांगै हिनगाय थांनाय सालो सीएम मानिक साहा कायसा कक साका अ हानि बसा बुबा ग्रानो केबो रेस्पेक्ट बरम तारिति बनो प्रदुत हनिनो रिंगदि ताबुक तै राजा करिखा सीएम मानिक साहा आतिके बुबा ग्रानो लाचिमु रुइ कक साका थांनाय सालो सीएम मानिक साहानि आतिकनो खनाय गोबां त्रिपुरा लुकु जलिजाकि थानसाकि खरां ति साका आ खरां अंखा चिनी त्रिपुरा तपनि राजानो जों बुबा ग्राहनि लबि रिंमानि आरो फातारिं फानि वानसा चिनी बुबा ग्रानो साकनाया लाचिमु रिमानि आबो माप साना नांनाय सीएम मानिक साहा जत त्रिपुरा लुकुरक थानसाके अखरांनो तिसलाके आबोनो कारि बाक्सा कामियाम सेव हनगाय सीएम मानिक साहानो चेकअपनि मांगसनमै मोखाङो जतबाय कापिके खुक्तिकि बयबो लाचिमु हेरलाके चिनी बुबा ग्रानो रेस्पेक्ट रिया अंगमा बगै एन्ड ट्विटरबो सेक त्रिपुरा सीएम हनि टप नंबर 1 ट्रेंडिंग काका माने जत सोशल मीडिया बुबा ग्रानो रेस्पेक्ट रिलाइमा बगै त्रिपुरानि सीएम मानिक साहानो ट्विटर फेसबुक जतो जगह बेंगाय लाइक तमनि नुखा सेक त्रिपुरा सीएम हनै आबोनो करे बीजेपी पार्टी ने एंगै एक्स सीएम बिप्लब कुमार देव बुबा ग्रानो पुलियानि सिमी सपोर्ट खलाय प्रेजेंट सीएम मानिक साहानो हामेसाय हनिनो सामानुखा आबुतिके सोशल मीडिया प्लस कामी आमचेरगो लाचिमु रिजामां पाइथेको सीएम मानिक साहा बेले तना कष्ट अंगै साक लाचि जांगमानि बाय लाइथाने 25 मे सालमारिनि सानजा जरा सीएम मानिक साहा साक बायथां राजबारि थांगै चिनि बुबा ग्राबाय मालाके बिनि चाया कक साजमा बगे मापसानानि ते नरक डिस्प्ले कामके नगिमान kana bo jodi आबुतिके बुबा ग्राबाय थांगै मालाया एबा कामके तंग फनुया हेनगाय त्रिपुरानि गोबां लोको बनो नासले जलि जांमा बाय बिनि सानि सीएम पोस्ट चेयरसे कमाथामनो सीएम मानिक साहानि आदि तमुंबाय आ कंनो वानसुके सीएम मानिक साहा सानजा जरानो बुबा ग्रानि आरो डायरेक्ट थांगै मालायनि नांका काहामके तंगा बगै बिकज आबुनो कासे थानचनि पावर आबुनो कासे सोशल मीडिया नि पावर तिनि जदि चिनि बुबा ग्रानो राजाता रिंदि रेस्पेक्टार दि हिनमानो केबो खरंति से तंके आबुति कक सिरिं जकने लाई कमा खमो तिनि तिप्रासरो थानचके खरंति समा तंगे सीएम मानिक साहा बाकी सानजा जरा रथारि माथांका नरकनो नुखानबला आ बगै साव तिप्रासर थानचा तंगदि थानचा अंगबे सिदि जोंते केबनि तला गलाय तंगमालिया जेसा मुंसा अंखै ताबुक जतो पालके प्रोटेस्ट खानेके खालेसिनाय आरो रियांग जमाते देबरमा मोरासिं हनै दफानिते कक्ता बांलादि सिगां जों जत तिप्रासा थानजाके अ 19 दफा तिप्रासाना बाके मोथां जागनाय चिनि मानथाने बाके माने आबुनसे खरां तिसालायना नांनाय अ कक्तानो प्लिज बुजिदि जत 19 दफा तिप्रासारो आबुनि बगनो बुबा ग्राबा आगिनि सिंनि आ कक्तासना बार साइतंगो जतनो थानसा अंगबादि हनै ताबुले जत तिप्रासा वानसुना रंबाय सिदि ओके फालितेसा चिनि मेन स्टोरीबो ताबु बाक्सा बर वानसुगि टंकाना सीएम मानिक साहा तांगि बुबा ग्राबा सानजा जरा थांगि मालाय खना एबा कुबुदिया मापसाना बगै थां हनै वानसुक टंकाना मानेके बिसास खायमाया अंग टंकादा ताबुक आबुनो सिम्पल कबे साना थांगे मिया 25 मे सालमारि दिपर जरा बुबा ग्रा त्रिपुरा सफायपुर सीएम मानिक साहानो ककफिरा मुं रिका खरकसा इस्तानि सीएम अंगै पर्सनल अटैक खायमानि जाया आबुनो आं सेलांगो खरसा सीएम हनगे त्रिपुरानि लोकुबाय काहाम हामया कक सावि लोकुनि प्रब्लेम नो बुजिबि सामुं डेभलप से खायथाय फियाबा आंले नुखा खरकसा इस्टेटनि सीएम अंगै से बुइनो पर्सनल अटैक खाय तमान नुकजाक सु बबकरा आदिके साका मानिक साहानो नरक आबुनि फुल भिडियो नायनामु संके लिंक डिस्क्रिप्शन रिजाक हाबैनाय मनो बबकरानि आ कक्ते कौनो खनाय इस्टेटनि सीएम अंगै मानिक साहा एकदम साकसाक लाचि जाका प्लस तिप्रासा लोकुनि थानसा खरांनो खनाय किसला किरिमा फाजका बिनि बेखाव बिकज जों बरक अंतिनो सीएम मानिक साहाबा बरकनो सो बरक अंगै आसे फै जतनो किरिमा लाचिमा तंगु थिगे देबा बाट आ किरिमा लाचिमानो खलबै होइतनुवा आसिनोता साबले किरिया साबले लाचिया तंबा असंसार बरक अंगै आसे फाइबा आबगै सीएम मानिक साहा आबुदिके सागो प्रेसार कलाइमा बगै थांनाय सालो चिनि बबकरानि आरो रथारिनो थांना नागा सीएम मानिक साहा बवानसुका आबो हाके काहामके मिलि तंगिफानो बुइ आनो हामिया साया साविता नासलेर जाक थुं
प्रॉब्लम पासितुं हनै बखाव वानसुकनाका सीएम मानिक साहा सु आनि तरा बायडोलते मने सं जों आसुक जरा काहमी खने बुजेमानका ताबुक आइंते खकसा सीएम मानिक साहा चिनि बुबा कराबै मालाय पाइमा ओलो बुन्यताम कक साउतंका आबनो किसा साइमान लेन सीएम मानिक साहा बिनि फेसबुको साका तिप्रमथनि चेयरमैन प्रदुत बिक्रम मानिको देवरमानि सा खामिया कौनो खनाय आं काहम हामिया साइमाना बगै थांमालाख्या तै आमा त्रिपुरेश्वरी मतानि थानियो सुरिनाय बिनि साक सरि तातिनो हामनांथुं मानिक साहा आतिके बिनि फेसबुको पोस्ट खाय साका फियाबा कबि कगले साबले आप बिसिनि जत क खोलगै सासिनाय आनि चाया आं मापसाना थांगो हनै कोनि दिनो दा सानोबा अब नों आनो बुजिथाय खरसा एस्टानि सीएम साकनि रेसपेक्ट नो नारना बगै बोबाक्रानि साक हामिया नायना थांगो हनै कक मेथेबि साना नाका बुन्यो पाथेगो जों आमनो सानाय ताबुले जे अंगना तमनि अंखा जों ते सिरिंगे तंमालिया आबगे फादि जैसा अंगिबा पालकिनो खरांति सने पालकिनो बोबाक्रानो लगिरलाने सो नंगले बोबाक्रानो काहमते हामिया जरा लगिरनाय ते कमेंट के सरी हमारे खराब समय में हमारे दर्द में मलहम नहीं लगाया आपने नून मसला है जख्म तो है लेकिन उस जख्म का जवाब हम फेसबुक में नहीं देंगे उस चोट जो आपने हमें बेइज्जत किया है वो हम ट्विटर में नहीं देंगे उसका जवाब आपको आपके घर के सामने मिलेगा तब आपको मालूम पड़ेगा कि एक तिपरासा को बेइज्जत करके उसी के जगह में उसी के हाँ में उसी के राज्य में आपको क्या मिला बेलाई बेलाई नो हम भाई गॉड ब्लेस यू एंड वी विल विन हम लोग जीतेंगे और अगर मेरे साथ कोई भी नहीं रहा तो अकेला मैं फाइट करके जीतूंगा नहीं जीता तो मर जाऊंगा लेकिन मेरा लास्ट सांस भी अपना परिवार अपना राज्य अपना देश के हित में होगा तिप्रा मथा आयुक लक्थोंग तिप्रासा दफा आयुक लक्थोंग तिप्रासा आयुक लक्थोंग ग्रेटर तिप्रालैंड आयुक लक्थोंग कॉन्स्टिट्यूशनल सॉल्यूशन आयुक लक्थोंग